गिबि गिबियावनो दा जोङो नैबे जोंनि नैबे हाजोआरियाव जोङो दिनै 31 बोसोर जोङो रायजो जाबोबाय बे जोंनि बे गामियाव आरो जोङो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोङो बेयावहाय जोङो गासैबो ज' जालायनानै जोङो जाहाथे नैबे इसोर आनान गसाइ आफा बोराइ बाथौखौबो गायसनबाय बेबायदिनो जों रायजो जागासिनो दङ आरो जोङो नैबे जिहेथु सरकारिनि हाब्लाबो जोङो ट्राइबेल बा जोङो बर' हारिनि मानसि जाहाथे जोंहा मोनथाय दं जों मोननो थाखाय जों नाजागासिनो दङ लोगोसे जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद जिथु इउपिपिअ बिथांमोनजोंबो जों लोब्बा लाखिनो दङ आरो आंबो दिनै नैबे मालिगाव दख'रा आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै आंबो इउपिपिअ खौसेथि बर' सुबुं आफादजों नांथाबबाय दङ जाहाथे दा जोङो बिटिसिनि बाहेरनि BKWC जिहेथु मोनदों बिथांमोनखौ जोङो खौसेथि बर' सुबुंनि थ्रुयै जोङो थांनानै बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन जे जोंहा दिनै गोबां जेंनायाव दङ मानो होनबा जोङो हा हु जोंहा पाट्टा खालामनायनि थाखाय जोंहा एकु थारमाने आवगायाखै बेफोर जाहाथे खामानिया आवगायलाङो जोङो गासैबो बेखौ एप्लाइ खालामदों क्लेम खालामदों दिनैसिमबो रिजाल्टआ सफैयाखै थेवबो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो बुंगोन जोङो मिरु आफादनि सारफोरखौ दे जोंनि खामानिफोरा थाबैनो जाफुंनांगौ आरो जोङो बे गामिनि गासै जोंहा मथा मथि नैबे जाहाय खना गामिनि रायजो राजा गासै जोंहा न'खर दोङो 40 न'खर दोङो दा बर्थमान आरो लासै लासै बारायबोगासिनो दङ आरो बेनिखायनो जोङो दा बे 40 न'खराबो दिनै जोंनि कामरुप मेट्र' पश्चिम गुवाहाटी समष्टिनि जोंनि कामरुप मेट्र' पश्चिम गुवाहाटी समष्टि गोलैयो बिथांनि जों बिधायक सारनिफ्रायबो जोङो नै दा थांनाय जिहेथु काउन्सिलर इलेक्सन जालांबाय बिथांमोननियावबो जोङो गांसे गांसे लाइजाम हैना दोनदों थेवब्लाबो जोंहा नै लामा दग्रा बेफोरो बेखौ जाफुङाखै आरो जोङो बे जाहाय खना गामिनि रायजो राजा बयबो जोंहा भटार जोंनि बे पश्चिम गुवाहाटीनि भटार रावबो गामियाव भट गैया जों गासैबो इयावनो भट होयो जों दुर्गा हरबाराव भट होयो गासैबो जाहाथे जोङो बिधायक सारखौबो जोङो हांख्रायगासिनो दङ जाहाथे जोंनि लामाफोरखौ जाहाथे गथ' गथाय थांनो हायै दा दैज्लां बोथोराव जोङो थाबायनोनो हाया गथ' गथाय स्कुल थांनो हाया थेवबो जोङो बिथांमोनखौ जोङो हांख्रायबाय दङ जाहाथे जोंनि खामानिफोरखौ मावफुंना होनांगौ आरो जोंबो नाजागासिनो जाहाथे जा इसोरदो जोङो जिहेथु भटार जों जाहाथे मोनथाय दं जों बर' हारिया जोंनि हाजोआ जों मोनथाय दङ जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ जों जाहाथे जों हांख्रायगोन जाहाथे जोंनि खामानिखौ थाबै मावनांगोन होननानै आं सान्दों आरो जाहाथे बिथांमोननिफ्राय बे खामानिया जाहाथे जाफुंना फैयो होननानै आं आसा खालामो थाबाय नै आं दिनै मालिगाव आइदिनगिरिनि आं मुस्रि गुपि बर' नै दिनै जोङो बाथौ फुजाखौ जोङो दिनैल' नङा जोङो बोसोर फालिबोगासिनो दङ जोंनि फालिनाया नै देग्लायनिफ्राय जोंहा 31 बोसोर जाबाय नाथाय जोङो थारमाने जेबो जोंनि ओनसोलाव नाथाय जेबो फरा लेखा गैयै मानसि नालाय जों जिबायदि फुजिबाय थादों बेबायदिनो जोङो फुजिबोगासिनो दङ खिन्थु जोङो जेरैबायदि फुजिनांगौ बेबायदि फुजिनो हायाखै नै दिनै बेबायदिनो जोङो हायैनि दिनाव नै दिनै जोङो जिखिना जोङो जोंनि गामियाव सानैसो जिहेथु गोरों गोरा खानैसो मानसि दङ थेवबो एसांखिनि रोंद्राया थेवबो जोङो दिनैनि बे गोथार मंगलबार नैथि मंगलबार सानाव मागोनि नैथि मंगलबार सानाव जोङो फालिबोगासिनो दङ बेबायदिनो जोङो बाथौ आफादजों जोङो जिहेतु जोङो रिलेसन लाखिनाय जायाखै दासिमबो जों थारमाने सानबायसो थादों जिहेतु जोङो बेबायदि माबाखौ जोङो खालामाखै आरो जगाजग खालामनाय जायाखै उनाव जों जगाजग खालामगोन होननानै सानदों जों खिन्थु बाथौ आफादा जोंखौ लिंबाय थादोंमोन दिउरिनि खेथ्रआव जोंखौ थांनो होबाय थादों नाथाय जोङो गावनो जोङो टाइमनि खेथ्रआव जों थांनो हायाखै बेनिखायनो जोंबो निजेनो दुखित मानो होनब्ला जों बिसोरजों हेफाजाब लाब्लासो जोङो बिसोरजों जगाजग जाब्लासो जोंबो जोंनि बाथौखौबो जोङो एसे डेभेलप खालामनो हागोन होनना जोंबो सानो नाथाय जोङो बिसोरनि निमन्त्रन होनायाव बा खावलायनायाव जों थांनो हायाखै बेनि थाखाय जोंबो